फिसाया न'खरखौ बिराद आलाय सिलाय खालामनानै गालांदो जेनेबा गथ' गथाय फरायनायखौबो आसखान्दा खालामनानै गालांदो दा आरो डिसेम्बर दाननिफ्रायनो हिनजाव खासे रसना होननाय गामि खाथिनि लाना थांदो बेनिफ्राय इखो आरो अबाव दं गुवाहाटियाव दं होननाय खोनादो बेनिफ्राय आरो इदि दं होननाय खोनादो दा आं आरो खाराव माराव नागिरगासिनो बेबो आरो नागिरगासिनो हौवायाबो इसानिया जानाय लोंनाय गैया न'खराव थानो हाया गोदाव सोराव गथ' सासेल' दंमोन इबो बे फरायनो दोनहरदोंमोन बिमायानो खारबाय नालाय न'आव फैनानै थाफिनबाय इसराबो दा आंनाव हदायबो फन खालामबाय थायो फन खालामबाय इसानिया जोंहाना सानै इसानिया आरो सासे इसानिया हौवाना जोंहानिया कास्टि बर' लिरो गुवाहाटियाव दङ होननानै बुंदो माबा गुवाहाटि आमबारियाव दङ होननानै बुंदो बेनिफ्राय जोंबो आरो सोंहरबाय थानायलाय इसोरबो खोन्थाहरदोंमोन दा आरो मानसिखौनो नुथाराखै इदि होननानै होनदों आरो ओमफ्राय इदि होनना बुंनायखाय आं आरो बोरैबाबा मोनबाय बायगोन खोमा ससियेल मिडियाफोराव होनो इदि होननानै आङो जोंहा दा गथ'आ सानै बाबु गेदेरा माबायाव फरायदोंमोन पिअ फाइनाल होदोंमोन फिसायानो बिराद माने हिनजाव नांगौ हिनजावनि दावरावनो माने फरायनो थांनो कलेजावबो थांनो लाजिनानै थाङासै आरो इयो ओमफ्राय लाजिनानै थाङासैबा दा आरो बेलेगाव खामानि मावनो थांना थाहैबाय आरो दा आं दा मानसिखौ मोनोबा मोजां जागोन आरो जेनेबा न'खराव लाबोगोन इसाबो हिनजावखौ न'आव लांफिनगोन बिदि आसा आरो दा आं गोसोआव आंनि कन्टेक्ट नाम्बाराथ' 7637880 नाम्बारखौ होनाय जाबाय आरो आङो नोंथांमोना जेराव खोनायो बा नुयो इयाव हमनानै दोन नङाबा मबाइल नाम्बारजों खोन्थाहरबानो जाबाय आंथ' पुलिसनो रिपर्ट होना दोनखादो पुलिसा होनदोंमोन जों पुलिसनाव सोंदोंमोन माने थांनानै थानायाव हाबनानै सोंहैदोंमोन सार इदि मानसि गोमादो जोंना हौवाया मानसि लाना थांदो इदि होननानै ओमफ्राय इसोर सोंदो अबे जायगायाव दोङो इदि होननानै ओमफ्राय इदि होननानै सोंनायाव आं होनदो आरो गुवाहाटियावनो दोङोनो सार गुवाहाटियाव दोङो होनबा जानाय नङा नोंसोरो माने थाय जायगाखौ खोन्थानांगोन अब्लासो जोङो बे जायगायाव थांनानै होसोनानै हमना लाना फैगोन बिदि होननानै बुंदो आरो